Ano? हेलौ लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जाबाय आङो मितालानाव थांनि लोगोफोर। मितानि फिसाजोनि बार्थडे बा आंनिबो फिसाजो मितानिबो फिसाजो। मिता होनबाथ' नोंथांमोना बुजिखायो नङा होमबा? नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर। मितालानिसिम थांनानै आं मा मा खालामगोन, दा आङो फिसाजोनि गिफ्टखौ लायाखै, ओजोंहाय थांनानै मिताजों बिदिनो बाजार बायदिसिना खालामगोन आरो नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर। अब्ला चलो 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 लोगोफोर, फार्स्ट टाइम रयेल एनफिल्डजों थांनोसै मितालानाव। लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय था। अब्ला चलो। बा लोगोफोर, नैबे हेलमेटआ बिराद गरम जायो माथो लोगोफोर। नै आं थुफिखौनो गाननोसै नामा? अ माय गड लोगोफोर, फार्स्ट टाइम ना, उफ माय गड। नै लोगोफोर, आंनि गारिया बेनो लोगोफोर, नै रयेल इनफिल्ड। नै लोगोफोर, आंनि गारिया नै नै लोगोफोर। इउ मिता चलो। हेलमेटआ स' जाथाराखै, नै थुफियासो बिराद समायदों माथो। अब्लाबो चलो लोगोफोर, हेलमेटखौ गानना थांनोसै आं मितालानाव। नायलांबाय था लोगोफोर, भिडिअखौ नायलांबाय था। दाहाय लोगोफोर, आं न'आव गैया आरो न'नि नामाबो नङा, नैबे माथावरि लामासो। ओमफ्राय लोगोफोर, आङो साननैसो उनाव नैयाव माबा लगायनोसै, मा होनना बुङो बेखौ, ग'प्र ना मा लगायनोसै दै लोगोफोर। अब्ला थारैनो थांमारसै मितालानाव दै लोगोफोर दे। अके चलो चलो। दाहाय लोगोफोर, आं मितालानाव मोनफैनानै दङ। ओमफ्राय जेकेट गानबा गरम मोनो, खुबा थान्दा मोनो। ओमफ्राय दा टाउनाव थांनो लोगोफोर, टाउनाव बाजार खालामनो थांनो टाउनाव। अ माय गड, अ मितानि बयलार फार्मा नै। लोगोफोर, माहाय मितालानाव फैनानै गोजानायखाय जेकेट गानबाय, खामफ्लाय जबावदोसो आसोला। अर सायदों नामा? हाबा, मा फुंबो मिथा सानबो मिथायाव अर सुदो बेयाव। मिथा, मा खबर? दं लबर। लबर। दाहाय टाउनाव थांसै ना मिथा, बाजार खालामनो नङा होमबा? बेनोथ'। बायदिसिना बायनोसै बार्थडे नामा नङा होमबा मिथा? अब्ला चलो चलो। फार्स्ट टाइम थाव सोदो गाइस, 500नि। जिखुनु 500 500 500, वाव 500। 100 थाइथाम। लोगोफोर, दायो रेस्टुरेन्टाव फैदों आरो जोङो फिसाजोनि बार्थडेनि केक लांनो फैदों, मितानि बा आंनि फिसाजो, मितानि फिसाजो। अके, नोंथांमोना नायनानै था लोगोफोर भिडिअखौ। दिबिका दिबिका बर' फिसाजोनि बार्थडे, माने मितानि बार्थडे, फिसाजोनि बार्थडे आबा मोतानि फिसाजोनि बार्थडे, आंनिबो बार्थडे। বড়োটো ক'ত ৰাখিব? दीपिका बर'। হা। তো লিখি দি, দীপিকা বড়ো লিখে দি। একো নহয় দে। হ'ব দে। নহয়, এই চাইডত লিখি দি দে, একো নহয় দে। ইয়াতে লিখি দে, একো নহয়। অঁ, একো নহয় দে। এই বিয়া দেখাব আৰু। নাই, বিয়া দেখা নাই। ৰ' বিয়া দেখা নাই, বাছ বাছ, একো দেখা নাই। नै नुद' सिनायखादो दा, दिबिका बर' फिसाजोनि केक दै लोगोफोर। जोंहा फिसाजोनि थुखैनायदो एकदम ভালো দি। वाव। দুটা দিলে হ'ব। থুপি থুপি থুপি। এটা দুটা দুটা দিলে দিবি দে। दे मोननो हा माबायदि? अ माय गड, बिदि आरो ए। इটোকে লাগে। नै फिसाजोनि बार्थडेयाव दिगाराबो मिउजिक जाबाय आदा, जाबाय ना? बरिया। लोगोफोरनिबो गाबलायलायो हेपि बार्थडे टु इउ। नै नैलाय लोगोफोर, आंनि बाइकआ नै रयेल इनफिल्ड लोगोफोर, रयेल इनफिल्ड। बेखौनो मानो लागोन लोगोफोर? दाहाय गुड इभिनिं जाबाय, मोनाबिलि जाबाय। ओमफ्राय नै जोंहा फिसाजोआ देलायबाय बार्थडेनि नामाव। नै देलायबाय, देलायबाय ना माइनाव ने? एहे, देलायबाय नै जोंना माइनावा, देलायबाय फिसाजोआ। ये नै फिसाजोआ जोंना नै हे हे एसे नाय माइनाव। दिनै नोंनि बार्थडे ने माइनाव। Tingnan po. Wow. नै मिता फिसाजो, आंनिबो फिसाजो, मितानिबो फिसाजो। नै जोंना फिसाजोआ इउ देलायबाय जोंना फिसाजोआ। नै दसे उनावनो बार्थडेखौ फालिनोसै ने, ने उनाव ने मिता। A few moments later. Happy birthday to you. Happy birthday, dear Deepika. Happy birthday to you. May God bless you. মাইনা হম। বাবান দনো, बाबान। अ मामानोबो इथिं मा आनैनोबो हो, मासुनोबो हो, गासैनोबो हो, सोबनोबो हो। नै नै खाथि दं मासुनोबो गासैनोबो गासैनोबो। इथिं इथिं बुंदों। आवनो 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 दे आव आवनो दे आवनो। आवनो। नै आवनो दंलै। एसे बुदु इथिं बुदु। एसे दं आखाइ मोनसे दं दे। जा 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 बाय जा बाय जा। गासिबो जा। ओइनो फोनबाय। मान बुरियानो दैनाय गथ'फोरखौ। नै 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 फोना। आं दोनोलाय फिसाजोनि आं बाय दोनोलाय बाय दादा दं। आंनो आखै नङ। बाय दानो। जा जा। ओइनै ओइनै आं देवबाय। बाबा ini duk. र बाबा दं दे। जाबाय। नाङा जोबा दिनै। Duk. दे हाबुलाय। जाबाय दे। हा।